हेलो गाइस खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ नै लोगोफोर आङो दायो जारि मैगं सायनो नागिरदों नै दाउजों जागोन बेखौहाय जारिखौ सायना लानोसै आङो मा जाबाय थादों मामि मारिदे नै हासानि आखाइ खेबगोन बोरैबा दरजा मारिबाय थादों Mama cantik. Lah Anglin. Anglina. Nah? Anglin. Di sini. Kau sesirain ini. Roro jangan. Tempat. Mbak. Aneh, itu mama saya Roro. Hah? Mama saya sudah. Roro. Ale. Rania 사이는 런데 자는 매공. Rania 사이는 런데. Hai, ibu kan anak. Makanan gitu ya. Tadi. Roro, मैगं सायदों जोंहा ना? मैगं सायनि. Roro. Hah? नै दाना संनोसै लोगोफोर आङो नै दाउ बेदरखौ सारियालिनिफ्रायसो बायना लाबोदों लकेल दाउ इनिफ्राय न'आवबो दाउ दंमोन आरोना बुथारनो बालायनायनि थाखाय जोंहा दाउखौनो बुथारासै बायनानैसो लाबोबाय ओमफ्राय ओरैबायदि दामनो सारियालियावहाय 480 थाखा जाखादोंनो बायनानै जाबाथ' आरो दामा बिराद जाखायोना ओमफ्राय न'निखौनो बुथारनो होनना बुंदोंमोन आङो बुथारनो बाबायना बयबो आंबो देहाया लोमजाबाय थादों ओमफ्राय बाबायाबो एसे मेगन अपारेसन जानानै माने एसे बुथारनो होथ'वाखै इखौ बुथारग्रायानो रावबो गैया जोंहा बाबाया बुथारासै नालाय रावबो गैया जानानै दङ नङाबा न'आवनो दंमोन दाउआ जारि मैगंखौबो होना होखानोसै नै दाना आङो लोगोफोर जा गोथाव संना जाखानोसै जारिजों जायैया बिराद गोबाव जाथारबायमोन जोंहा दिनैसो जानोसैलाय नै दाना लोगोफोर आङो मस्ला देना होनोसै आरोना नै सिमफ्रि लं लगायनाय सथ' इलासि बर' इलासि लगायनाय आरोना बेखौहाय देनानै आङो ओंख्रियाव होनोसै दायो ओंख्रियावबो नै दै होबाय आङो देनोसै दाना ओंख्रिया गोदौबाथाय होना हरनोसै जालुकबो एसे होना होनोसै एसे होबावनि बारा गोसाबाबो गथ'फ्रा जानो हानाय नङा एसे दावरावखाय बिसोरो बाला नै दाना लोगोफोर मस्लाखौ होनोसै आङो मस्लाखौ देखांनानै लाबाय नै बियो इनिफ्राय जिरा देनायमोन इनिफ्राय नै बियो दहाय आं बुंनाया सिमफ्रि लं इदि लगायनाय देनाया देखांजोबनानै लाबाय नै इनिफ्राय नै गोदौबाय नालाय होना होनोसै आं दायो मम्मी ओंखाम रब्रा ओंख्रियानो मोनजोबाखैबा मोनाखैबा रानिनिखौनो एसे जानोसै फै नाङा
नै मोनबाय लोगोफोर ओंख्रिया दाना बरिया दाउजों जारिजों गोथाव बेदरा नै रद' रद'नो जाजाबाय ओंखाम जानोसै नै लोगोफोर दानिया आङो खुरनानै लाबाय जानोसै आरोना दाना दहायनि ओंख्रिजों माबा दाउजों जारिजों ओंख्रि संनायजों जानोसै दाना गोथाव बरिया जानोसै ओंख्रि बिदियानो जा गोथाव जाखादों आरो बेदरखौनो जाबावाखै बेदरखौ जानोसै आं दाना नै आमाय थुखुल बियो जा गोथावखा गाजर सातनि लगायनाय जि गोथाव मोनखायो आं गाजर सातनि पियाज फिसा फिसा हाना होनो मोनबा जि गोथाव जागौमोन सातनिया गाजर सातनिया माने आङो एसे देहायाबो लोमजादोंमोन नालाय बेनिखायनो आङो माने होआसै पियाजफोरखौ आं ओंखामखौ दसे बिराद लासै जादों माने इयावहाय हाथायाव एम्फौ जानाय नालाय बेनिखायनो माने आं एसे लासै जादों सम साखांनानै होयो ओंखाम जाफुनायावनो मुलि होबाय थाबाबो दाबो हामाखै माला हामगोनथाय नंबाय आङो हाथाय एम्फौ जानायखौ बिराद सास्ति मोनथारबाय आङो माबायदि साखायो आरो जारि मिजिरस्रो जि जानो गोथाव जाथारदों जारियाबो ओंख्रि बिदि लानां रानियाबो जाफागौमोन जोंहाना रानिया खिन्थु जि आराम उन्दुनानै थाबाय उन्दुनो ओंखारबाय बियो एसे सिगाङाव ओंखाम जाखादोंमोन नालाय
जि गोथाव जाखादों जाब्रांआ ज्रेम ज्रेम मोनलायनाय गोथाव जादों ओंख्रियाव जाब्रां होबाथाय मासे गोथाव मोनो आहा मोदोमनायखौनो आदै हाथाय एम्फौ जानाया आस्थे आस्थे जानो हाया इथिंजाय बिराद टेस्टि दै लोंना होनोसै आं एबारनि बानलु बायनाय खेबसेनिया एबारनि बानलु बायनाया जा गोसा जाखादों जि गोसा थें थेंथार मालाबाना बारा लौथारा दिनै ना जि गोसा बानलु जानो हाबावनोसै आं गोथावबो मोनो बेदर जानोसै बरिया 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 जा गोथावखा लास्रालायबावबाय आं जाखांजोब्बाय लोगोफोर दानिया आङो बिराद गोथाव जाखादों ओरैबायदि गोथाव मोनखादों आं दिनैहाय जारि ओंख्रि जायैयाबो बिराद गोबाव जाथारबायमोन ना जारिजों दाउजों दिनै जि टेस्टि जाखादों ओमफ्राय
दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोन आरोना बेनिफ्राय साबस्क्राइब खालामनानै होदो सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा भिडिअखौबो लाइक खालामदो बयबो बाय बाय बिदिब्ला